नैबे जेनेखि बेंगल गेट लोगोसे सापागुरि आरो बङाइगावनि जेसेबां जोंनि बिटिआरनि माने साइडआव थानाय आरो लोगोसे ओरै बङाइगाव सिङाव थानाय बेफोरबायदि माने बेयाव थानाय जेसेबां इउनिसेक्स सेलुनफोर दङ बै सेलुनफोरनि सायाव बिराद कमप्लेन माने जों मोनबाय थादों लकेलिटि मानसिफोरनि माने कमप्लेन बिराद जोंनो हरबाय थादों जे बेवहाय मोजां खामानि जाया बिराद माने गुबुन गुबुन रोखोमनि मानसिफोर हाबो होननानै गोबां कमप्लेन होदों बेबायदि कमप्लेन होनाय हिसाबाव जोङो चिरां जिल्ला आरो गासै जोंनि आन्चलिकनि जेसेबां माबाफोर दङ जों गासिबो जयैनो आरो चिराङाव थानाय जेसेबां जातीय संगठनफोर दङ बिसोरखौ लानानै जों दाखालि मिडिया बायद' होदों आरो बेजों लोगोसे जोङो डिसि आरो एसपि जेसेबां प्रसासन दङ बे प्रसासनखौ जोङो मेम'रेन्डामबो होनाय जादों जे बेफोराव बेबायदि रोखोमनि गाज्रि मोनसे जाथायफ्रा जागासिनो दङ होननानै जोङो कमप्लेनबो होदोंमोन दा बेबायदिनो जोङो दिनै पुलिस प्रसासननि हेफाजाबाव दिनै मोनफ्रोमबो नैबे बेंटल गेट सापागुरि बैखिनि एलेकायाव जोङो मोनसे अभियान खालामनाय जादों रेड खालामनाय जादों दा नैबे जोङो एसडि इउनिसेक्स सेलुन हिसाबै जोङो बेंटल दख'रा हिसाबै जोङो बेखौ लादों बेवहाय जों बावहाय साब्रै सिख्लाफोर दङ आरो बेवहाय बिनिनो मेनेजार बे दङ मालिकनि नाम होनना बुङोब्ला बेवहाय मेनेजार हिसाबै बर' हिन्जावानो पार्टनारशिपआव आरो बिनि मेन मालिकथार होननानै बुङोब्ला अनार होनना बुङोब्ला साजाहन आलि होननाय सासे मालिक मानिकपुरनि होननानै बुंदों बिसोर जोंनि सिगाङाव थानायाव जोंनि लुबैनाया बेनो जे जोंनि नैबे जिखिनि जायगायाव जिबायदि मोनसे थासारि सोलिदों बे सोलिनाया जेन' जोङो माने सह्य खालामनाय नङा आरो जों सिगाङावबो बुंबाय थाखादों आरो बेखिनिखौ जोङो गथै मानिफ्रायनो जोङो बन्द' खालामजानो लुबैनाय बेखौथ' जों मेम'रेन्डाम होखाबायानो दा जेसेबां पाब्लिकफोर दङ हेफाजाब होनांगौ आरो बेजों लोगोसे बेबायदि जेसेबां इउनिसेक्स सेलुन दङ कमप्लिटलि बन्द' जानांगौ जोंनि लुबैनाया बे आरो प्रशासनखौ मा होनो प्रशासनखौ जों खावलायनाया बेनो जे बेवहाय जेसेबां नोङो इउनिसेक्स सेलुनफोर दा खुलिबाय थादों जेरावनाखि इलिगेल खामानिफ्रा जाबाय थादों आरो मोनफ्रोमबो जेसेबां इउनिसेक्स सेलुन दङ फ्रायखौनो जोङो गाज्रि होननानै जोङो रिपर्ट मोनबाय थादों दा बे हिसाबै मोनफ्रोमबो बेवहाय सोलिनाय इउनिसेक्स सेलुनानो बन्द' जानांगौ बेवहाय हिनजावबा हिनजावनि सेलुन जानांगौ आरो बेवहाय हौवाबा हौवानि सेलुन जानांगौ बेवहाय माने मोननैबो खेबसेयैनो ज' जानाय बेखौ जों लुबैनाय नङा आरो जों बर' हिसाबैथ' माने बिराद लाजिथावथाव बेवहाय जेसेबां नों गथ'फोरखौ मोन्दों बे बर' गथ'आनो आरो बेवहाय जोङो जिबायदि मोनसे थासारिफोरखौ जों नुदों माने गुबुन मानसिफ्रा हाबो आरो जोंनि बर' हिन्जावसा गथ'सा उन्दै उन्दै बैसोरबायदि मानसिफ्रा बेवहाय बिराद माने गाज्रि खामानियाव लिप्त जागासिनो दं बेखिनिखौ जों मिथिदों आरो